बड' मिउजिक XYZ वेबसाइट बिगोमा सोमखोर बर'नि नख'राव बिसानि दैदेनगिरिफोरनि आगान। बिसानिफ्राय गोख्रों राहा लानाय जागोन बड' मिउजिक XYZ वेबसाइट बिगोमा सोमखोर बर'नि सायाव। उदालगुरि जिल्लानि खैराबारि थानानि सिङाव थानाय जालुकबारि उमानन्द गामिनि सनाराम बर' आरो सबालि बर'नि फिसाज्ला सोमखोर बर'आ बर'नि माखासे सावथुनफोरखौ गावनि बड' मिउजिक XYZ वेबसाइटआव दाखा जोमै खिथेर आरो आगर गैयै आर'नाइ फिल्मखौ फोसावनानै लादों। बड' मिउजिक XYZ वेबसाइटआव दाखा जोमै खिथेर आरो आगर गैयै आर'नाइ फिल्मखौ फोसावनानै लानायनि थाखाय मिरु बिसानि दैदेनगिरिजों लोगोसे भेरगाव जिल्ला बिसानि दैदेनगिरिफोरा सोमखोर बर'नि न'आव थांनानै बिमा बिफाजों रायज्लायहैदों आरो सोमखोर बर'खौ थाबैनो फिल्म प्रडिउसारनि सेराव नुजाथिनो खावलायदों, नङाब्ला सोमखोर बर'नि सायाव मिरु बिसाया गोख्रों राहा लानाय जागोनखौ मिथिहोदों मिरु बिसानि गाहाय नेहाथारि गुरु पबित्र बर'आ। गिबि खेबनि थाखाय मिरु बिसाया खैराबारि ओनसोलनि उमानन्द होननाय गामिनि सोमखोर बर' इउटिउबार सासे दंमोन। दा बिथांनि न'आव जों फैदोंमोन। बिथाङा जोबोर मोनसे इन्डास्ट्रिनि एगेन्स्टआव क्राइम मावदों। बे जाहैबाय गाव निजायै मोनसे वेबसाइट खुलिदों। वेबसाइटआ जाबाय बड' मिउजिक .xyz होननाय। बेयाव माने रिया ब्रह्मनि खिथेर, पंकज लाहारिनि दाखा जोमै आरो अनजालुनि आगर गैयै आर'नाइ, बे गांथाम फिल्मखौ बोरै मोनखो, खावखो ना माखो, खावनानै माने गावनि वेबसाइटआव होनानै सेल खालामबाय दंमोन आरो फानबाय दंमोन, जेनेबा पेज श'बो खालामदोंमोन आरो बेयो। दा बिथांखौ जोङो मिथिनानै जों बिथांनि गामियाव फैनानै न'खराव हाबनानै जों नागिरदोंमोन। गथ'आ गैया बियो। दा बेबायदि बर' फिल्म इन्डास्ट्रिनि एगेन्स्टआव जाय बिथांमोना इउटिउबाराव इलिगेलि आपल'ड खालामबाय दं बा वेबसाइटआव इलिगेलि सेल खालामबाय दं, पेज श' खालामबाय दं, दा बिथांमोननि एगेन्स्टआव जोङो बिसाया इनकुवेरि खालामगासिनो दं। सारा आसामाव बे सोलिगोन आरो दिनै गिबि खेबनि थाखाय जों बेयाव हाबफैनाय जादों। आरो जा गथ'फोरा बेबायदि खामानिखौ मावदों, बिथांमोना आयेननिफ्राय जेब्लाबो दाय मावबाय नालाय, जोंनि नोजोरावबो दाय मावबाय। बिथांमोनखौ जों आयेननि राहा लानानै साफा हमजोबनानै जों मिमांसा खालामनायनि लामायाव फैगोन। नङाब्ला जोंनि इयुननि जा प्रडिउसार फिल्म दिहुननो गोनां, बिथांमोना गिनानै दं, समखिनानै दं। फिल्म दिहुनखांनायनि उनावबो OTT प्लेटफर्माव होनानै जुदि फाननो हाया, बेबायदि नायहोनानै रायजो राजानो सुबिदा खालामनानै होनो हाया, गिनाय मोनो, अब्ला फिल्म इन्डास्ट्रिया जेब्लाबो फिल्म दिहुननायनिफ्राय गोजानाव थाहैनाय जागोन प्रडिउसारफोरा। स' बेखौ जों लानानै जोंनि बिसानि जा मोनसे थाखानाय रिजलुसन, बेबायदि इलिगेलि आपल'ड होनाय, इउटिउबाव आपल'ड होनाय बा गावबा गावनि वेबसाइटआव आपल'ड होनाय बिथांमोनखौ जों नागिरनानै साफा हमनानै बुजायनायजों लोगोसे बिथांमोनखौ जों जोंनि नोजोरजों जा हायो बेबायदि रायज्लायनानै मिमांसा खालामनायनि माखासे बिथांखि लानाय जागोन। आं दिनै बेखिनिखौ बुंनानै फोसावो। दिनै जों सोमखोर बर' उमानन्द गामिनि खैराबारि ओनसोलनि उदालगुरि डिस्ट्रिक्ट, जों बेयाव दिनै हाबफैग्रोनाय जादों। बिथांखौ जों लोगो मोनासै, बिमा बिफाजों रायज्लायबाय आरो गामिनि नेहाथारि आफादगिरिजों जों रायज्लायनानै जों उननि समफोराव बेखौ मिमांसा खालामनायनि मोनसे बिथांखि लानानै जों दिनै फोजोबथ'नानै दोनबाय। गोजोन्थों।